बहा थांनोलै सालथे? है गोदाव सोराव मोननायखाय बेरायनो फैला बायदोंलां। आंबो बिदिनो होननानै ओंखारबोदोंमोन। मैया स्कुलनिफ्राय बेसे टाइमाव सफैनाय सालथे? है एसे लेट जाबोदोंमोनलां माबा माबि खामानि मावदेरला बायनानै। होमबाथ' सालथेया जेबो नुफैयासै आरो मिथियासैबो ने? मा जादों? मा नुनो? मा बाथ्रामोन? खोन्थानो बोरैबासो मोनलायलाङोलां। होद देब्रा सालथे खोन्थादो। मा खोन्थानाया? मा जाथाय जानाय खोनासंनो लुबैनो हाथारले। देब्रा खोन्थाथारदो। माबालै मैया अरनजों रानिजों नै दा जों थानाय लामायाव थानानै रायलायनाया बे जायगायावनो सानैजों मोजां मोनलायनायनि खोथासो रायलायबाय दंमोन। बोरैबा लाजिगोन साननानै नुजागारासैलां। सिरि सिरि नुयैबाय जानानै थानायसैलां। ए बाथ्राया इदिसो जादों। अरनाथ' बिमा बिफाजों मिथिजानांगौबा खम रायजागोन बे। माब्लाबा मिथिजाखागोन सालथे न'आव बियो न'नि बिमा बिफाजों। दोद एफा उन्दै उन्दै गथ'फ्रानो सालथे होनलायनायलै नोंसिनिया रायलायनायालाय। हामालै आबौमोन मानसि गेदेरफोरनि रायलायनायखौ नुनानै सिखायलाबायनो नोंसोर दा उन्दै समथ'। हे दा आबौ जों रावबो गैयियावसो होनलायलायोलै। आबौआलाय बहा थांनो नागिरदों? आं अरन मोनहानावनो थांनो नागिरदों फिसौफोर। दे आबौ आबौ बिदिब्ला दे। थांदो। थौ जोंहाबो थांसै। थौ बिदिब्लालाय। अरन आं जेरावखि थाया जेरावखि बेराया जायखियानो मावा मानो खालि नोंखौल' गोसोखांफ्लांबाय थायो। आं मोनथिगौ रानि नोंदि आंखौ जेसेबां मोजां मोनो आंबो नोंखौ एसेबांनो अनखुमायो मोजां मोनखुमायो हास्थायखुमायो। आंनि बे गोरलै गोसोआ खालि नोंनि अननायनि लैथोआव गब'नानै थानो लुगैयो रानि। गब'नानै दै मोनलोंनानै थैबालाय मा खालामनांगौ जाखो? नोंनावदि मा मुहिनि दं रानि। नोंनि महर नोंनि मोखां नोंनि रायज्लायनाय वाव आंथ' नुनानै फाग्लासो जाबाय। फाग्ला जानानै आंखौसो अरलाबायसै नामासै नोंलाय? नोंबो गोदै गोदै राव बाथ्रा बुंनो रोंथारबायहाय अरन। नों नोंनि गोदै रावजों आंनि गोसोखौ गोजाव होबासोलाय। रानि नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि संसार। नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा बे जिउनामाव। उन्दै समनि मोजां मोनलायनायखौ गिनाय मोनो आङो अरन। दानो दं दानो गैया मा जागोन गाबोनबा रावबो बुंस'नो हाया। जाबाय रानि जाबाय थौदो थांदिनि गोबावद्रायबो जाबाय। थौ अरन।